फुं फुङाव फिथा जाबाय नै। जोब्बाय नै फिथाया जोबगुलायबायसो। लाल साहाजों फिथा फुं फुङाव। मोनसे जाबावनोसै। बारि दखानाव ना। लाल साहायानो। टिपटा टिपटा नै। हरदोलाय। दे लाबावदो मोनसे। हरदो। दखान, सब्जि दखान ना दा ओइ दा সবজি দোকান নতুন। বৰ্তমান খোজপাৰা তিনিআলি আলুৰ কেজি কিমান? 20 টকা। পিঁয়াজৰ? অঁ, তাত মনীষৰ দণ্ডিয়া পাতা 10 টাকাত কিমান পায়? অঁ, বাইগন আৰু গাজৰ? অঁ, সস্তা দামতে দেখোন না আজিকালি। বাহ দাদা, নতুন দোকান এইটো খোজপাৰা তিনিআলিত। কাৰোবাৰ লাগে যদি আহ, দাম কমতে পাবি, 1 টাকা 2 টাকা হ'লেও না। অঁ, দে। এটা আমাৰ যোগদা, কাকবাক গাখীৰৰ অভাৱ হ'লে না খোজপাৰা তিনিআলি কণ্টেক্ট কৰিব পাবি না। যোগদা আছে না? কয়টা বজাত ভাই গাখীৰটা কৈ দিয়ক। 8টা। 8টা, 8টাতেই পাবি আর কি গাখীৰ। এই যুগুদা খোজপাৰা তিনিআলি, কাকবা গাখীৰ লাগিলে এই যুগুদাক ডাইৰেক্ট ধৰিবি। অঁ। চব্জিও। বিচাৰি নাপালে আমাৰ দোকানত আহিবি আৰু কি, চাঞ্জাৰাং ষ্ট'ৰ না, ওচৰতে আছে গালামাল দোকান না। দে, কাকবা লাগে যদি না। আবার তুই যা তোর পিঠা হয়েছে যা। खुसपारा तिनालियाव मा मोनो मा मोना नै गासिबो मोनजोबो, दाउ बयलार लकेल गासिबो। दख'ना फास्रा। गासिबो ना। खोमसि दामि गासिबो। अट'मेटिक दाउ दखान मालिका नैनो बिजय दा खुसपारा तिनालियाव गासिबो मोनजोबो दा नै। लाइमोन नोगोर। लाइमोन नोगोराव आरोना खुसपारा तिनालि। ओरैबायदि साफा खालायखांबाय आरो दैया साफा खालामखांनानै नै ओरैबायदि जथा खानानै बिराद देलाला थासिगोन आरो नै आदैया। बिराद गोबावनि उनाव दिनैसो देखायफिनबाय आं आदैखौ नै। आदैनि दखाना नै बेनो। औ, फुजा खालामबावगोनसो नो आरो नै ओइ आदैनि दखानाव दख'ना गामसा गासिबो मोनजोबो। नै बेयो मादैनि जन्थ्रपाति जि सुग्रा। नै मादैना दखाना नैबे दादिना बाहेरना आरो गासिबो। नै बे मादैना जन्थ्र नै मिसिङा ए गुलाय गुजाय जानानै दं नै, आगर एरनाया नै नै आगर बेयाव सुइसल' सेरनांगौ बेयाव, होमबानो अबे आगरखौ नांगौ सुइसल' सेरदो, हारसिंनो केट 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 जाबाय थाबाय आरो नै बेनो आरो मादैया फैथ'वाखै दा, ओंखाम सङै खावै फैजोबगोन गासिबो, दा दखानाव सानसे थायो नालाय। ओइ फैबाथाय थांफिनला आरो बे खामानियाव थाबाय सानसे। बिदि मिसिं बिबार बानायनाय एमब्रयदारि सोरनोबा नांगौबा अर्डार होफैनो हागोन मादैनि दखानाव। ददेरे दखाननि नामा ददेरे गला, कुसबारा तिनालि। थानो लाहार फाहार खालामगासिनो नै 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 बेयाव मन्दिराव फुजा होसिगोन आरो बे फिसा फिसौ दखान दं आरो नैयाव, बारा गिदिर नङा, फिसा दखाना। आंना खिन्थानानै खर' खुरलायबाय आं नै, फिसानो दखान दं आंहाबो बेयावनो कुसपारा तिनालियाव दखान होयो फिसा फिसौ। बेखार मानसि नालाय, साख्रि मोनासै मायासै दखान होबाय आरो नैयाव फिसानो रायजोफोर। नैबेनो जोंना दखाना फिसा फिसौ नैबेनो। रायजोफोर दिनै देखायबाय कुसपारा तिनालियाव मा मा दं, मा मा मोनो, बेखिनिखौ बुंनानै आं देखायनानै दोननाय जाबाय भिडिअखौ इसिबाङावनो। बाय बाय। अनोब्ला साबसक्राइब शेयार खालामना हो।